Baturi fरायग्रा फैदों दा बै बातुरिखौ रादाबखौ फरायखांनानै जोंहा दिनैनि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि बेवहाय जासिगोन ओमफ्राय बिथांखौ जों हमैनो जाबाय मोसाग्रा सिख्लाफोर फरायगोन रादाबखौ बेनि उनावनो मोसानाय बादायलायनाया जासिगोन बेनिखायनो जाय बिथांमोना बे बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गोसो गुदुं जानानै दं बिथांमोना थाब थाब फैनानै गावनि मुंखौ थाबैनो नुखादोंमोन Bro, soal masalah uang deh. Nancoba. Guwahati All India Radio ni bicara ada fरायगिरि. Masalah usian deh. फरायनायखौ मोजाङै खोनासंना ला. Mata, hasung usian deh dun. Mata. Mau malar lila. Musuh wadar nih. मानोना बास्ट्रायफोरा गोबां गोसायै ब्रेक मोननायाव जायो होननानै जोंनि बड'लेण्ड औवा जेंसि बे हाबाफारियाव बिजिरगिरि महरै आखायनाय जादोंमोन दासिमबो मोनफैयाखै जानाय हाबाफारि Sini deh, men saya liang na. Kawan mau kena lagi makan ikan jagan lah. Hah? Langsung. Bantaran naik seliga sini. First prize Papuri Gueri. Second prize Budbari. Wow. First prize. Jok menlai deh malai. Second prize. Namaskar. Boleh bunyi 100 meter dari first prize karbo. Halang. First prize Anissa Musari. Bang malai ancia. Second Susmita Deuri. Bang masih menkon jana. Four five. Isa bingung pindah nomor menbai. Susmita Deuri first prize, second prize Anissa Musari. Susmita Deuri, second Anissa Musari. Kacau daga. Class 6, 7, 8. Hai. 200 meter. Hai. Parbuti nomor ditawari. Bang gua prize benda. 11 to degree level. Anjani prize. Hinjautsa ni first prize Runjima Gueri, second Rima Gueri. Rima Gueri. Rima Guelali. Runjima Gueri. Pasti ke langkoi. Runjima. बोसोरफ्रोमबो लांबाय थायो बिथाङा बोसोरफ्रोमबो आंनि मिस थांफेरा सेकेन्ड प्राइज पुर्न मसारि बुरै बुखायसो नै रखा लामा बायदि लांखा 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 Dirung gue lain nama. Nama nama tu apa? Nama itu, nama itu tahu. Di ini be hari pun itu menambilku. Baking binu organisasi bina hanai. Jangan ini muafi cini compounder bilan bilan boleh satu. Kau di sini cikgu kena cari kau ni jabai. Lagu sekarang cara ni boleh kau ni jabai. Lagu ni jabai. Organisasi bina hadeng. Di ini rumsari ke setang bidul sorgia ni bifa. Horisor sorgiari. Ditangku kau di sini cikgu kena cari kau ni jabai. Lagu sekarang cara ni boleh kau ni jabai. आरोबाव लोगोसे बिथांनो बिमा प्रमिला सरगियारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय लोगोसे जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय
खावलायनाय जाबाय। दा दं जोंनि गेजेराव बिजिरगिरि महरै नुजाथिफैनो हानाय आखाइ खबनाय रायजोफोर बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दा दं जोंहा रुंसारि मृदुल स्वर्गियारिनि रुंसारि जानायनि थाखाय बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो अर्थात आलो गोजोनै थाहैनो हायो बेनि थाखाय जों 1 मिनिट कन्डलेन्स खालामनो सानदों। बेखायनो गासैखौबो दान्दिसे सम गसंथनानै एसे हेफाजाब होनो थाखाय खावलायनाय जाबाय। गासैबो गसं दसेल' गसंनांगौ। जों दा खबर सिनायथिसिगोन दायो जोङो मोसानायखौ आगबरायसै जेडिसि ग्रुप बेन्ड हावलि बिराद बिजि ग्रुप बेन्ड सासे जोबनानै थांबाय
सोरनिया मोजां सोरनिया गाज्रि फार्स्ट प्राइजखौ मोननो हादों देलायस्रि बिहामजो ग्रुप उन्दैगामि सेकेन्ड प्राइज SB ग्रुप नलबरा सिंगेल डेन्स सेथि बान्थाखौ आवग्रिनो हादों समायना मोसाहारि गारांपारा नैथि बान्थाखौ मोनहादों बिदांस्रि नार्जारि उन्दैगामि बेखिनियानो Bro, gurgutnya.